आंनि आफानि मुङा फान्थाव आइनि मुङा जादों गान्दारि आंनि बिनानावनि मुङा जादों रुम्बा आरो आंनि मुङाथ' गालर गालर आरो माखौ मिनिखो नां बारा जौफैबाय नामा हेक आं थांदिनि दे थादो माब्लाबा फैबावदे आदा फैनो माने बावनो हायि बायदिसो जाबाय माथो थांदिनि दे थादो दे आयु सोर जाखोसै बेलाय होद सिरि थाथ' I am going I love you bye नोंजामादै आयै जामादै औ बेग बालायलायनाय थोद जाम्बि दाना गोरोंफ्रा बिदिसो बेग बालायलायो मा आयु सिथोर बाथोर बिदि बेग बालायलायो एक्ट्रेस गैयैखाय दरसि दरसि मोनदों नामा नोंहा मा बिफा खर' जानायखौ नोंहालाय हा नों आंनि खर'खौ सब समाय गरम खालामग्रा नोंहाना ओरैनोबा फिसा हौवा गैखाया थैयै खाबाय बे मेघालया रागा जोंनांगौब्ला बारा बाराब्ला बै रुवाथिखौनो जुलि लाथारगोन आं ओइ लाजि गैयै दायखौ खालामनानै दासो बुगा बुगा लाजिनाय मोनदों नङा होमबा नोंहा हिनजाव बे नोंनि गियान गैयै आखलनि थाखायनोथ' गदाय लानो सानदों आङो सासे मोजां गुन गोनां हिनजावनि आखला माबादि जानांगौ बे गुना नोंनियाव थाबसेबो गैया जानाय लोंनाय उन्दुनाय खिनाय गोसो जाब्लानो बुखिनाय बेनो मोनसे हिनजाव मोजांनि गुन नामा धोरोमफोरावथ' गैखालानोसै खालि सासे फिसायखौ खुलुमनाया खेबनैल'सै हाबा जाखालि आरो थैखालिल' खुलुमो ओइ हौवा गाज्ला मोजां नोंनोनो आखला थिग नंखाथाराब्ला आं माबोरै मोजां जानांगौ हो आं माबोरै मोजां जानांगौ नोंखौ दिनै दोनथारनानै आङो बे लावथिजों बुथारथारगोन आङो दे बुनायसाय माबायदि हौवा बुनो हायो नामा बुथार लाजिया बोरायनाबो बुरिनाबो बेबायदिनो दांलायबाय थानो एफा गिदिर गिदिर फिसाफोर देरबाय हा नै आफा नोंनि नोमफा जोलै मोजाङा नोंखौ मेघालयआव थैबाय होननानै हिनजाव गदाय लानो नागिरदों बिहारि गदाय हिनजाव गदाय आंनो हिनजाव लाबोनोसै आरो आफाया हिनजाव गदाय नै आयै आं नोंनो आपेल सेरसे लाबोदों फैसा हले गरसेबो गैयालै हाब फैसा गैयाब्लालाय माखौथो बोसोरबा गाहाम मेघालयआव मावहैथारखोनो बेगाब्लादो आयै मेघालयआव थांग्राफ्रा रां खामायनो हायालै आयै एक्सपिरियेन्स माने इन्जयमेन्ट फुर्ति खालाम थांनाय जायो जानाय लोंनाय गेलेनाय फ्रि मा रां थानो आखायावलाय आगै रुमालाय आयै गैया मालाय सोरबा लोगोनाव आलासि जाहैनो थांदो आफा थां गानस्लायनानै दुगैहैदो मावग्राबो गैखाया बिहामजोखौनो थाब लाबोदो कारेक आयै कारेक आफाया गदाय लानो नागिरदों साला मेघालयआव थांनानै थैबोखाबा हामसिगौमोनलै बे दा खम असुबिदा जाबावसिगोन बे आंहा होमब्ला नों आंनो जेबो बाथ्राखौनो दारायलाय नोंजों आंहा रायलायनो गोसोआ गैथारा थांगोन थाङा आंबो नोंजों सोलो गोलैया दा बे बाजैखौ गिनानैसो ओरैनो देखायफ्लायो आङो
आंबो बुजिनाया बुजिदों र' बे खोथाखौ एसेयाव माब्लाबा सानसे समाय सुबिदा लानानै खैदानिसिम सानैजों स्रोद होमब्ला ओइ मा खुसि मोनलायखो मा खुसि मोनदों आइ आदा जालालै जाला ट्रेनफोर फैनो हागौलै रथ' मा? आं आपेल जानो लुबैदों। आपेल जानो दे ओंखार नोंनाबाथाय आपेलखौसो जानो लुगैथारलायबाय केजिखौथ' 160 টাকা ओइ दखानदार दे आधा केजि आपेलखौसो गोथाव मोनथारो आरो औ बाब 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 नोंबो खम नङालै मानसिया जानायखौबा दा बहाय जायो दे कत 80 টাকা 80 টাকা হয় हनै लाहरदो ने फैसा आयो माथो फैसाया 20 टाकाल'सैलै मा नायखो? ए है आं बे लोगोखौसो गोसोखांदों जेबो नङालै थ' दे गाखोदो दे बहा थांनो नागिरखो एथ' लामा गाज्रिथिंजाय? औलै हाथारला जाला जाला माबि मा जादों खिन्थानायसाय? गोथाव माथाव जाबायलै औलै नों बाव थाथ' आइ गथासै सिमले हनै नाथाय सान्दिया बोरो हलै बे गैयानो साबसिन जादों बे फाग्लाया बोरै बिदि सङाब्रा मोजांथारब्रा माथो फाग्ला सान्दिया बोरै संग्रांदों बेखौलाय थलाय आं नोंखौ जोबोद मोजां मोनो नलादो बिबार आंबो नोंखौ जोबोद मोजां मोनो नदो लादोना नोंसोर सोर जाखो? आं नोंसोरखौ सिनायाखिसै। आंनि मुङा हबस्रा आं नोंखौ जोबोद मोजां मोनबाय हबस्राव? आंबो थान्दैनि लोगो आंनि मुङा सिमब्रे सिमब्रे? औ आं दिसिनि फिसाज्लासो नों आंजों जुलि जानो आं बेलाथिनि फिसाला नों आंजों जुलि जानो नलादो उरनि साखन दंसैलाय आंजों सिजाखो बिसोर बिसोरथ' सानैबो आंनि लोगो गोजासो मा? लोगो?
आंखौ